हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि फिन गोदान भिडिअ बयखौबो आसा खालामो नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायगोन होननानै आं दिनै खोथिया फुनो नायदोंना जोंहा दिनै ओमफ्राय एवनो थांनो नायदों आरोना फुनो ओमफ्राय फुहैनोसै नायलांबाय थादो होमबा लोगोफोरा बयबो बाबा जाबायथ' गथ'आ फैफागौमोन इयो फोथारावनोथ' मा जोमखा आङो फोथाराव थांनानै फिफाखौ खोन्थायो ट्रेक्टर एवनायखौ ओमफ्राय ना मानैसो हमनानै फुख्रि फिसायाव गारना गारबोजोबदों ना बोथिया सिंगि ओरै मोन्दोंमोन ओंखायनोथ' बाबा जादों माबायदि जादोंबा जानो खाथिया जाना दै मोनबा मोजां जादों गोरासो जागोन ना मागोन मिथिया दैयानो गैया दा माबा गायनाय हायाव लोम दं दंग'नि दै हाबदों नालाय ओमफ्राय माबा खोथिया सांग्रांग्रां नालाय दैया इयाव माबा जागोन माबा बिसोरो मैयानि नाखौ सामब्रामजों फुदुंना जागोन जोङो बोरायाबो फुदुंनायफोर जानो बायनानै आबौजों आं एवदो माथामसो एवनानै होनानै बाबु जायो सयाबिन आलु संनाय थाइगिरायनो थाइबायानो लद' जाबाय ना दाखालि माबा आगोथियाफोरा देरो खोमा फैबाय थानायावनो जों दाउ मानै लोगो मोनबाय आरोना लामायाव जा मोजांखा इसोर आदार नागिर जागासिनो दं कुरकि ना तुरकि होनो बेनो आरोना मोजां दैनो मासेया गुफुर मासेया गोसोम फाख्रा आरोना बेयाव गायसिगोन आरोना नै 1.5 बिगा इयो ओइनो गायना दोनखाबावदोसो माबायदि गायनांगौ खिन्थिखाना दोनखायो बेसेबा लाम गुवारथार मन'खानाय ओमफ्राय एरोबो एसेदि हाया रायख' नङालायो गेसिं गायो नाया थैजोब्बाय इनि ना फिसा माखा ने ना फिसा माखा थैजोब्बाय इनि फिथिख्रि माखा ना बोथिया ओंखारदोंमोन ओइनो लोगोफोर खोथिया फुबाय दं आरोना जोंहा नै आङो दै साना होदो खोथिया बारियाव दै गैया साथामला आरोना हाजिराया जानि खोथिया जा मोजांखा आरोना फुबायल'था जादों गुरैथार जादों आरोना फुदो ओमफ्राय आंखौ रावबो हमना होग्रा गैया नालाय आंखौ नुबासो आरोना फुनायखौ इसाव थाहैनायाव माबाखागोन खोमा दै साना होदों लोगोफोर नै खोथिया फुनायाव गोलोमजोब्बाय नुहुरनाय लांदाङावनो गायगोन आरोना जोंहा इखौ फुखांबाथाय बारा फुवा एसेल' फुग्रोसिगोन थेवबो दिनै बारा सान्दुङा गोसा नंबा ना एसे खम बारा थान्दाथार
미쳐 미쳐 쓸봐 sau hay hăng từ năm ạ để xem quý xin là gặp vừa học bệnh ơi nào cũng thằng này rất là sơn mình đó à thưa đi ba đi nhỉ vợ cô rung mình vậy thì không nào sao lưng nhỉ bà vợ ơi sao lưng nhỉ vậy sao lưng nhỉ sao nào vợ ê mày lại bà vũ giận nó ra khỏi mày rồng này ai đây cái gì đó làm bao giờ bây giờ sắp bao lâu chứ sắp bao giờ giờ bây giờ làm nó thế này và làm sao được mình 사번 라부이야는 문 바이 따자 지니 따자 keleng kamun gaikir labuin oh habru arna ini sona ya Rian nung pa siapa nai abi jo ayo mai tentang ayo punya mai kuah gai ini ah siapa tuh Mande. Bay. Sandung sa. Sandung sa. Junga kerja puden. Neu. Neu kamjan ba. Ini kata nama kisna kiyo. Kiake. Isang nama. Salang ko. Salang na din. Ini anak na hatcha. Ini. Ano? Inang. Nale korane gelle. Taman pido. Taman. Main pinyai, ngo. Man pinai. Kari nai yo bum nai. Ya. Kan bisa. Nang tukuta. Oi kita ngui sesi. Sanung kan yang sanung gede. Takon apa? Yes sir. Barasan ada bade. Aji nih, my brown nih. Hasim foto nih mau bah. Babi itu tanya babi ya. Yakin ini. Mbakku pura di itu sudah nama itu. Cam là mình nào khi nọ ấy nhưng mà bây giờ người ta ngư gà là gì vậy cứ tua Tua. cứ tua có rồi nữa hay cho ai mai gầy đơn cái ngá cái chép phụ tơ này hai lấy cái phơi này đơn cuma nọ không lagi sini video của bôi bên này thì cuma nọ hai nọ hai ơi mà
आं खोथिया फुदों बे गयखौ आबै सैनोबो नांगिरो नोंखौ नुवाखै दे ना सा लोंखांबाय जोंना आबो इयो इनिया मोजां जाखादोंमोन मैथाया लांनानैसो सुखु जाहैगौमोन आरो बेसे मैथा गोजाखौ जाया नोङो मैथा गोजा खाना लां जानबा मानो जाया जायो आङो एवना जानो मोजांब्रा मैथा गोजायाबो बिगियाबो जानो नागिरा दानिया बेबायदि मोनोनो बिगियाथ' सेंग्रा जानायखाय जाखैखायनो मोनजाया जादो आङो जायोआनो मोजाङानो थैनिसो बुस्थु नोङो माबायो सयाबिन जिउना जायोआनो थै जायो ना मानसिफोरा खिनाय जाबाय मानसिफोरा दिना मैथा जानाङा होनो बेखौ जाना संनो हामोन मैथा गोजाखौ Smile. Hai, logo. Ayo, kuya. Hai, cuma not. Oh, ada mungkin. Oh, apa mungkin? Angga kerja rekan apa dan? Neng kerja rekan apa? Kerja rekan Hah? Rekan apa? Ayo, kungkar berada. Kamu madu to. Ori nene bari, ori. Lina, li. 하인 보는 하인. 회사는 회사 게 하인 보는 게. Kamu. Pilih nama. Teto like sesiu deh. Makiu doh, teto lalai. Makiu doh, teto la. Teto la makiu deh. Nunggu lo mendo. Lini. Ayo, bela babu bela. Tekan kan, bela. Sini aku ya, nalun kawat. Mana? Mana? Berai jadi kerja dekat kami ni apa? Ini mau itu dekat. Ini mana? Ini mana? Yes, so kerja dekat tu. Mereka mana? Pandai ini pandai. Atau apa pandai? Bahadur gaya mana? Siapa bahadur gaya mana? Dengan hubungan saya terkena marah. Baris ini ya? Mata borosok. Apa? Betul. Halah. Bimalan apa? Bimalan ini. Kok itu bisa jadi ini? Aku nak. गथ'फोरखौ बे थांबाथाय माबायोनो साहा लोंनायखौ होनो मस्थ' फिसौलाफोरखौनो साहा कापसिखौनो गियाहाय आं जानाय लोंनायखौ गिया खामला मोनबा मस्थ' बिमा बिफा लिंबाव नोंसिनि बा फैबाय दा न'आव थांसै आरोना ओंखाम जानो थांनानै दा बेलासियाव फैफिनसिगोन आरोना लोगोफोर होमबा बाय बाय खिनियावनो दोनबाय